हेल' लोगोफोर, दिनैहाय VN आवहाय माबायदि भिडिअ एडिट खालामनाय जायो, भिडिअ एडिटखौहाय VN आवहाय बोरै खालामो बेखौहाय एसे सोलोंनि, नोंथांमोना नायनानैहाय सोलोंनो हागोन। सेथियावनो VN एप्लिकेसनखौहाय डाउनलड खालामनो नांगोन। आंहा डाउनलड खालामखानानै दङ नैबेनो VN एप्लिकेसना। अब्ला बे VN एप्लिकेसनखौ प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामग्रोनांगौ। बेनिफ्राय VN आव आङो थुनोसै। VN आव थुबाय नै। VN आव थुयोब्ला बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय नै। अब्ला राइटथिंहाय प्लास आइकन दं, बे प्लासआवहाय थुदो। प्लासआव थुयोब्ला बेवहाय प्रजेक्टआवहाय थुदो। नैबेयाव प्रजेक्ट लिरनाय दङ। प्रजेक्ट बेवहाय गोबां दङ, नै बायदिसिना ओंखारदों। नैबे प्रजेक्टआवहाय नैबेयाव थुनो नांगौ आरोना। बे प्रजेक्टआवहाय थुदो। अब्ला प्रजेक्टआव थुबाय आङो। दानिया प्रजेक्टआव थुयोब्ला नैबेवहाय फल्डार ओंखारबाय, डिफल्ट ओंखारदों, डिफल्ट। आं बेखौबो दिन्थिनि, नैबे डिफल्ट, नैबेहाय थुनोहाय नांगौ डिफल्टआव। आङो डिफल्टआव थुबाय। आरो बेबायदिनो राइटथिंहाय प्लास ओंखारबावबाय नै, राइटथिं प्लास। बे प्लासआवहाय थुदो। अब्लानिया गेलारियाव थांबाय नै। गेलारियावहाय बेवहाय भिडिअ दं, ओमफ्राय फट' दं। बबेखौ इडिट खालामो, फट' ना भिडिअ? बेहाय थुनानैहाय इडिट खालामनो हागोन। दा जेनेबा मोनसे फट' थुनोसै आङो। फट'आवहाय थांग्रोबाय। फट'आव थांनाय लोगो लोगो गेलारियाव थांबाय नै। गेलारियावहाय थांबाय। अब्ला बेवहाय जिखुनु फट'फोर लादो। मोनसे फट' लाबाय। नैबेवहाय थिरसिन दङ गाहायाव, बे थिरसिनाव थुदो फट'खौ थुखांनायनि उनाव। अब्ला बे थिरसिनाव थुयोब्ला बेयो फैबाय नै बेहाय। बेहाय फैबाय नै, बेहाय फैबाय। दानिया बेवहाय भिडिअफोरखौहाय लाबोनानैहाय लाबोदेरनो जुदि सानोब्ला, अब्ला भिडिअखौबो लाबोदेरनो हागोन। ओमफ्राय खोथाया जाबाय मा, भिडिअआ नोंहा बेसेबां गोलाव? भिडिअआ नोंहा जेनेबा 2 मिनिटनि गोलावब्ला नोङो बेखौहाय नैबे दा लाबोनायखौहाय 2 मिनिट गोलाव नोङो फोलावग्रोनानै लाखानांगोन। दा जेनेबा आं बेहाय क्लिक खालामबाय, दा लाबोनाय सावगारियाव। बेनिफ्राय बेवहाय थुबाय आं नै। थुनानैहाय बेखौ फोलावबाय। बेखौ फोलावबाय। बे बेसेबां गोलाव लावगोन? बेयो 1 मिनिटल' गोलाव लावगोन नै, 1 मिनिट गोलाव लावगोन। बेखौहाय नैबे डुप्लिकेटनावहाय थुनानै होनांगौ। डुप्लिकेटनाव थुनानै होयोब्ला दासो टटेल 1 मिनिट जाबाय नै, डुप्लिकेटआव थुनायाव। ओमफ्राय आरो बेबायदिनो बेयाव थुनानै आरो डुप्लिकेटआव 2 मिनिट जाबाय नै, 2 मिनिट लावलांबाय बे डुप्लिकेटआव थुनायाव। आरो बेयाव डुप्लिकेटआव थुनानै होबावदो। बेबायदिनो 3, 4, 5, 15 मिनिट, 20 मिनिटब्लाबो बिदि थुलांबाय थाबानो बे लावलांबाय थागोन। दा जुदि नोङो बेखौ फोलावखायाब्ला, नोंहा भिडिअआ जुदि गोलावब्लाबो बे भिडिअआ गोलाव हाबफैनाय नङा। बेनिखायनो नोङो सिगां सावगारिफोर होग्रोनो गोसो जादोंब्ला भिडिअखौ लाबोनायनि सिगां सावगारिखौ लाबोग्रोनो इच्छा जादोंब्ला, वालपेपारफोर बायदि हिसाबैहाय, अब्ला नोङो बे सावगारिखौ फुरा गोलाव फोलावग्रोनांगोन। बेनि उनावसो भिडिअखौहाय लाबोदेरनांगौ। अब्लासो भिडिअआ 15 मिनिटनि भिडिअब्ला बा 10 मिनिटनि भिडिअब्ला नोंहा नैबेखौ 10 मिनिट फोलावखायोब्ला, अब्ला 10 मिनिट फुरा भिडिअआ जागोन आरोखि, बे रोखोम। दा बेबायदिनो आङो थांफिनबाय नै फार्स्टआवहाय, फार्स्टथिं थांफिननोसै। अब्ला बेखौहाय फार्स्टआव लांफिनसै आं। फार्स्टआव थांफिनबाय। दानिया बेहाय जेनेबा भिडिअफोर लाबोनायसै सानोब्ला भिडिअखौबो लाबोनो हाबाय। भिडिअखौ लाबोनांगौब्ला नैबे गोजौनि प्लासआवहाय थुनांगोन। खोन्थानि अबेयाव थुनांगौ। नैबे प्लासआवहाय नैबेहाय थुनांगौ, नैबेहाय प्लासआव थुनांगौ। अब्ला बेहाय प्लासआव थुबाय। थुयोब्ला बेवहाय भिडिअ, फट' ओंखारदों नै, फारसेथिं स्टिकार ओंखारदों। बे भिडिअ फट'आवहाय क्लिक खालामदो। अब्ला नोङो बेवहाय भिडिअ नङाब्ला फट'खौहाय आरो लांबावनो हासिगोन। फट'खौनो लांबावोब्लाबो लांनो हाबाय। आरो भिडिअ लांनोसै होननानै बुङोब्ला भिडिअ लांनो हाबाय। बे नोंनि गोसोबायदि गेलारिनिफ्राय नों मा लाङो।
दा आङो भिडिअ मोनसे लांनायसै जेनेबा बेवहाय भिडिअ आं मोनसे लांनो सानबाय। नै बे स्क्रिनशट खालामनाय भिडिअखौनो लांबाय आङो, बेखौनो लांबाय। नै बेवहाय भिडिअफोरखौ लागायनो हाबाय आरोना, भिडिअफोरखौ लागायनो हाबाय। जुदि लागायो भिडिअफोर जुदि लाबोयोब्ला, बा फटकसो लाबोनायसै होननानै सानोब्ला बेखौ डिलिटबो खालामफिननो हागोन, बेहायनो दाननो हागोन। नैबे डिलिट ओंखारदों, नै गोथाङावहाय नायनानै बे डिलिटआव थुयोब्लानो बे थांफिनगोन। ओमफ्राय फटकखौनो लाबोबावनो गोनांबोला बेवहाय थुफिनबावदो, दहायनियाव प्लासआव बेयाव थुदो, ओमफ्राय बेवहाय फटकआव थुदो। फटकआव थुनानैहाय बेवहाय जायखिजाया फटकफोरखौ लाबोफिनबावदो आरोना, फटकफोरखौ लाबोफिनबावदो। जेनेबा मोनसे फटक थुनानै होबाय आं, अब्ला बेवहाय फटकआ फैबाय। नै दा बेवहाय मा खालामनो गोसो बेखौहाय माबायदि बसायनो गोसो, माबोरै इदिट खालामनो, नों बेखौहाय लाबोनानैहाय माबानो हागोन, नै गेदेर खालामनो हागोन, गोरलै खालामनो हागोन, बे रोखोम। दा बेफोरखौहाय गोसोबायदि थिग मिलायनो हागोन आरोखि। बेनि उनावहाय बायदिसिना लिरनाया बेवहाय प्लास दंबावो, टि आखर दङ बेवहाय नैबे बेवहाय थुदो। बेहाय थुनानैहाय आखर नैबेहाय टेक्स्टआव थुदो। टेक्स्टआव थुनानै नैबे एड ए हेडिंआव थुब्लाबो जाबाय, थुदो। बेहाय थुनानै नोङो मा लिरनो गोसो नोङो लिरदो, बेवहाय नोङो मा लिरनो गोसो लिरनानैहाय नोङो इदिट खालामदो। बेवहाय कालाराव थुनानैहाय कालार होनो हाबाय। कालाराव थुबाय आङो, कालाराव थुयोब्ला नैबिदि ओंखारो। बिदि नोङो बबेखौ माबागोन लानो गोसो लादो, नै बेफोरबायदि बिदि नै दंजोबो, माबायदि लागोन। आरो बेखौ फेदेरनो हाबाय, नै बिदि। बे रोखोम नों मा आखर लिरनो आरो माबायदि खालामगोन, मा कालार होगोन, बेखौ नों गोसोबायदि बिदिनो एडिट खालामनो हागोन आरोना। दा बेफोरावनो गोबां अपसन दङ, बे अपसनफ्राव थुनानैहाय इदिट खालामबाय थानो हागोन। बेहाय नायनायैहाय नों माबायदि भिडिअफोरखौ इदिट खालामनो गोसो, बे नोंनि गोसोबायदि खालामनो हागोन। दानिया बेबायदिनो बेफोर गासैबो जुदि थिग जाजोब्बायब्ला नैबेवहाय प्ले बाटन दङ, बे प्ले बाटनावहाय थुनानैहाय नोङो नायनो हागोन नोंनि इदिट खालामनाया माबायदि जादों, बेखौ भिडिअफोरखौहाय नायनो हागोन आरोखि। दा लिरनायफ्राबो बिदिनो, ओमफ्राय बिदिनो इदिट खालामदो। इदिट खालामनानै दानिया लास्ट टाइम बेखौहाय जेनेबा आरो A4आवहाय जुदि लाङोब्ला A4 लायनो मा होननानै बुङो, बेखौहाय इउटुबनि थाखाय जुदि इदिट खालामदोंब्ला अब्ला नैबे गोजौआव अरिजिनेलाव थुदो। गोजौथाराव अरिजिनेल लिरनाय दं, बेयाव थुनानै रेसिअ'खौहाय 16:9आवहाय थुनानै होदो। 16:9 बेयाव 16:9आवहाय बेवहाय होनो गोनां। इउटुबनि थाखाय जुदि इदिट खालामदोंब्ला अब्ला 16:9आव आं होबाय। बेफोर गासैबो इदिट खालामखांनायनि उनाव गोजौआवहाय राइटथिंहाय आपल'ड सिन दङ, बे आपल'डआवहाय गोजौआवहाय दङ गोथांनो, बे गोथाङावहाय थुनानै होदो। बे गोथाङाव थुनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारबाय। नै बेबायदि ओंखारबाय माने बेवहाय अट' दं, मेनुवेल दं। नै राइटथिं अट' दं, मेनुवेल दं। अट'आव होयोब्ला बेवहाय रेडिमेड जेसेबां माबा होखादों, फ्रेम रेटफोर होखादों, बेबायदिल' थांगोन। आं अट'आवहाय थुनायनि नै अट'आव थुबाय आं। अट'आव थुयोब्ला बेवहाय फाइल साइजआ 300.71 MB ओंखारहैगोन। ओमफ्राय नैबे 1080p बिदि आरोखि। ओमफ्राय मेनुवेलाव थुनानै नोङो बेखौ नोंनि गोसोबायदि गेदेर गोरलै खालामनो हागोन। नै रेसुलेसन, ओमफ्राय FPS खौबो नोङो खम बारा खालामनो हागोन। बिदि बेफोरखौ खम बारा खालामनो हागोन आरोखि। दा इउटुबनि थाखाय भिडिअ बानायनायाव 1080p आवहाय थानो नांगौ रेसुलेसना। बे रेसुलेसनखौ 1080p आवहाय होयोब्ला अब्ला FPS अट'मेटिक बे 30आव थाखागोन। ओमफ्राय एभारेज बिट रेटना बेवहाय 1 Mbps
PS माने 9.9आवहाय थागोन आरो नै 9.9आवहाय बेयो थाखागोन रेडिमेड बे मिलायखानायनिखा जुदि 1080 होयोला बिदि आरो बेयावनो होनांगौ इउटुबनि थाखाय बेनिफ्राय बिदि जाबायब्ला बेवहाय एक्सपर्टआवहाय थुनानै होब्लानो जाबाय एक्सपर्टआव थुयोब्ला बियो इडिट ना माबायाव थांसिगोन गेलारियावहाय थांसिगोन बेयो बेयाव थुयोब्ला बे गाव हारसिं गेलारियावहाय बे थांसिगोन दसे सम नेनांगोन बेवहाय एसे सम लायो बेबायदिनो बियो गेलारियाव थांसिगोन आरो बेखौहाय इउटुबावहाय आपल'ड खालामनानैहाय गोसोबायदि होनो हासिगोन